हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय आं मानि सायाव आपडेट लाबोदों। स' लोगोफोर, बे आपडेटआनो जादों दख'ना आरबि प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां मोनसे सुंद' बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों नों फैफिनदो आयै। बे सावथुनखौ डाइरेक्ट खालामदों बिथां बिरफुं महिलारिया। स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ होदों बिजु कार्जि। बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों रिना बसुमतारिया। केमेरायाव दङ बिजित नार्जारि। स' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना शर्ट भिडिअ एबा शर्ट मुभि नायनानै मोजां मोनो, अब्ला दख'ना फिल्म प्रडाक्शनखौ साबस्क्राइब खालामनानै लाहैदो। मानोना जेब्लानो बे सावथुनखौ रिलिज खालामगोन अब्लानो नोंथांमोना लोगो लोगो नटिफिकेसन जाहाथे मोननो हायो। स' लोगोफोर, बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।